नै लोगोफोर जिबौ हाबदों नै ओंखाम संग्रायाव नायद'नो बिराद गोलाव नायलांनि एम्बु जादों देन्जार गोलावखा नै आसरित नै गोलावा नै नायलां गिदिर गोलावखा बेखौ खेवफै खेवफैनि अमा रुदों सालायो दैयालाय बहा दोनदों दै लायनो दैजों रुनोसै जिबौखौ नायबावनोसैलाय रुनोसै ब्रा मानो दानो रुनांगौ ओमफ्राय सुनांगौ नायदो नै ओरैबादि गोथाव संसैना आङो बेखौ नै जिबौआ दाबो खारा There we go. Wow. Earphone sah. Wow. Baik. Wow. Wah, cái gì đâu giật thịt. जिबौआ एरख'ना माबानो सानदोंमोन आं इसे नै माबा हरदों एम्बु बख'नो सेस्था खालामथारदों नै एम्बु माबासोलै एम्बु बामोनसोयो बोरै फानफ्रावजोब्बाय हनै नुबाय
이거 무등 신호 dङ. 아! थांबाय नै 아우리 바꾸지? 아, 힘이 크다, 크네? 야, 아까 힘이 왜 크한다고 그러네. नैबे सिङाव थांबाय नै लोगोफोर नाय नै